हाय फ्रेंड्स, दिन आं नोंसिनो मोनसे भिडिअ लाना फैदों। जाय भिडिअखौ आं जेब्ला 2 मासनि सिगां फुनसिलिङाव बेरायदोंमोन अर्थात जयगाव बेरायदोंमोन बे समाव खेबनायमोन। नाथाय माखासे टाइम मोनैनि जाहोनाव आं भिडिअखौ एडिट खालामनो हायाखैमोन, बेनिखायनो हगारनो हायाखैमोन। दिनै हगारबाय, नायलांदो। दाना लोगोफोर, आं नोंथांमोन बयनिसिमबो खावलायो, अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो साबस्क्राइबजों लोगोसे लाइक कमेन्ट खालामनानै हो, जाहाथे आंबो चेनेलखौ मनेटाइजेसन खालामनो हायो। प्लिज हेल्प मी। बै गेटआ लोगोफोर, नोंथांमोना बै गेटखौ नुना? बे गेटआ भुटान गेट, वेस्ट बेंगल टु भुटान गेट। लोगोफोर, बेयो जायफ्रा नुवाखै मोजाङै नायनानै लादो। वेस्ट बेंगल टु भुटान गेट। आङो भिडिअखौ लाखिनानै खेबनाय जायाखै, गारि सायाव खेबजोबनायसै गासिबो। अननानै निमाहा खालाम।
थेंक इउ लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर थाबाय।